दाबालाय सोरनोथो बायना होगोन आंलाय आगै बालें सना फिथर थेंक इउ गुमै नों स्कुटि बायना होयोब्ला नों जा थिनो बेखौनो मावथारगोनहाय आं गुमै नोंमारगौना सना बालें सना जागोन दे जागोन दोनबाय नै सेंग्रा गोरलै न'खरावनो मैगं थाइगं संख्रि बानलु जेबो गैला बाजार खालामनो थांफै बोरायसिनदों सेंग्रा गोरलैसिनसो जादों लाजिया नोङो बेफोरखौ खालामबाय थाना बेफोरखौ खालामनानै मा मोनदों नोंलाय थेट बुरबाक बेफोरखौ मा बुजिनो नोंलाय मोनजायाखैनो मोनलोङाखै नोंलाय बेफोरखौ गोब्राबलाबायनो नोंहा माबाफोर आंखाल जादोंब्ला बुंनानै ला सब होफैजोबगोन आं खिन्थु आंनि खामानियाव हेंथा दाहो थै नोङो लाजिनो रोङै सेंग्रा गोरलै साला ओइ देख' गियान गैयैया सभाब सरित्र मोजां नङैखायनोथ' गोदो नोंखौ रिजेक्ट खालामदोंमोन आं एमब्रायै फैदों साला सेंग्राफोर देग्लायनि बैसागो फांसनखौलाय माबायदि खालामनो सानदों आंनिबाथ' देग्लाय बैसागो फांसनखौ एसे गाजा गोमजायै बानायथारनांगौलै जौस्रांभाइ आंनिबाथ' देग्लाय सानै सिंगार लाबोनांगौ माने सासे फिमेल आरो सासे मेल औ नङा माथो हरसे थाल्ला रंजानांगौ जोंहा गासिबो आरो गामिनि सल' खनग्रा मोसाग्राफोराबोथ' दंखायो नङा होमबा नंगौ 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 दे बिदिनो जाथोंसै सानै सिंगारखौ इनभाइट खालामनायानो जाथोंसै औ जाथोंसै नङा होमब्ला औ नंगौ सासे मेल सासे फिमेल लाबोनायानो जाथोंसै सान्दुङाव दाथाबायसै सना खावलाया जाहाबलांबाय खारसो खारसो दाथाबायसै सना बहाबा सौग्रावबायगोन जुदि नों आंखौ बुङोब्ला साइकेलजों दोनलांगौमोन जेरावखि थाङा हेफाजाब होनायालाय माथो जानो सान्दुङाव दाथाबायसै सना खावलाया जाहाबलांबाय खारसो खारसो दाथाबायसै सना बहाबा सौग्रावबायगोन सान्दुङाव दाथाबायसै सना खावलाया जाहाबलांबाय खारसो खारसो दाथाबायसै सना बहाबा सौग्रावबायगोन हाब्ला आदै मोसौ जोख्लि गोमादों नामा आदै दाबायदि बैसागो बोथोराव गोदान गोदान बुरि नागिरलाय आदै सारा सुवारफोर आंहा मा जानो नोंसारो मिनिनाय मोनदों थै बबेनि जाखोनो मुङाबा मामोन कन्टेक्ट नाम्बारखौ होलांनायब्ला सेंग्रा गोसो आंनि गोजोनगौमोन अन्थाव बाथाव मोनबाया नोंखौ नुनानै
बबेहाय थांनो बै नुहुरनाय बर' गामियानो आंनि गामि आब' गुमै मोननियाव आलासि जानोसो थांहांदों आं सान्दुङाव दा थाबायसै सना खावलाया जाहाबलांबाय खारसो दा थाबायसै सना बहाबा सौग्रावबायगोन जुदि नों आंखौ बुङोब्ला साइकेलजों दोनलांगौमोन जेरावखि थाङा हेफाजाब होनायालाय माथो जानो हेफाजाब होनायालाय माथो जानो खावला सिबला सेंग्राफोरजों बेरायग्रा मा आंखाल जादों नोंहालाय बेसे जानो नोंलाय बेसे जायो थु दा होगोन फैसाया बे सेंग्राया मा भबिष्यत दं एख' गैया बेकार थैगोन नों बेनो थांनांगौबा गोथाङै गोथां थु बोरावबो थांनो गोनां गैया जा लोंथा दे हाय बिमा बिमा बै समाव बै मोसाग्राखौ मोजां मोनो नोङो है एसे बे थानायखौनो है बे लिंसार एक्टर है ओरै थानायखाय आंबो साननै सानथामल' खालामनि र' जागोन खामानि गैया बिसोरो सालमान खान बायदि जागोन आंनियाबो नायनो बे फेमिलि पेकआलाय माला सेमगोन गुमै बियो थै साननैल' नाय नोङो अमा बेदरखौ बोथिथामसो गारनोसै आं होनबानो नायदो आरो बारबावनोसैसो आं नायदो दे सोमावसा नायदै सोमाव नायबाव आरो गुमै रनाय गुमै नै मोनसेखौ बारलाय एबार माखौ नै बेखौ बारलाय बेखौ बारनांगौ औ दिनै मा बारमोनलाय मंगलबार आरो ओइ देख' गुरु बाराय माने आंनि गुरुजना बेखिनिखौ बारनो हाया आंथ' हायो बिनिख्रुइ सायावबो बारनो हायो आं माने गुरुजननि बादगा खामानि मावनो हामा बेखायनो आं दिनै बारलिया बेखौ थु बेफोरखौ बाद हो जिरायदो दे हागौथ' गुमैयाबो सेंग्राफ्रासो हास्लाबलाया दानि जुगनि बै सेंग्रा मोद्लाफोरनि टेम्पारखौ मा नायनोब्रा नांनोल' नागिरथारो बिसोरखौ बारा लाय होजाया बेखायनोथ' आं बिदि खारनाय बारनायफोरखौ खालामबाय थायो गुमै दा बायदियाव सेंग्राफोरा नोंजों जुजिनो फैयोब्ला नों बिसोरखौ फेजेननो हागोन ना बिसोरखौ साथाम फैब्लाबो हारसिंनो फेजेनना हरगोन आं सोमावसार हामारगोनबो खोमाहाय नों गुमै हागोन नै आगै बालेक गामियाव गोबां दांदुङिया ओरैनो थानाय सेंग्राफोर दं बिसोरजों नुजादेरनाङा नोङो आरो जुदि माथो होयोब्लाबो नोङो नायदाव नाङा बे सोमावखौथ' मोखाङावबो नायनो नाङा खामानि गैया बिसोरो बिमा बिफानि सायाव जाग्रा गोजासो बिसोरो मिथिबाय जों बायदिखौसो लानांगौ इनकाम गोनां
बायलां नों बैसागु मोसानो थाङा ओइ बुरबकफोर ओइ नोंसोरनि बिनानावफोरखौ लानानै मोसायो थां साला मोसानो लिंफैदो बेवहाय हा थुदो माबालाय सेंग्राफोर बे आं दाखालि लोगो मोननाय सिख्लाया बे दाब्ला माहाजोनसो बिबोनांनो नंगौ बबेनि आरो मा मुंनो गामिया थोरिबारिनो मुङा बायलेंनो बिना बिदिबाथ' मोजाङानो दालाय माथो खालायनो सानखो नोंलाय होमबालाय दा मा खालामनो माने गासिबो जाखाजोब्बाय आरो आं बिनि फन नाम्बारखौ लाखाबाय आरो फनाव जों सानैजों गासिखौबो रायलायजोबखाबाय आरो बियो आंखौ जुलि लागोन होननानै खोथाबो होखाबाय अके मोजांनि बाथ्रा बिदिबालाय फैयोब्लालाय लाबोखादो ना मा बुङो औ फाय लाबोखादो नायनोसै मा जायो दानि जुगावबो बिदि बर' बैसागु मेथाइजों मोसाबाय थायो नामा दानि जुगाव हिन्दी इंलिशजों मोसानांगौ वेस्टार्न मिउजिकजों आपडेट जानांगौ नुवाखै आंबा नै जौ गिसि लोङाखैथ' आङो गोजासो लोंदों नो फैसा लांफै थांदो 500 थाखा लांफै थांदो गोखै थां दानि जुगाव बिथांमोनालै मानसिया जौ गिसि लोङाखै आं ओइ बायलें न'आवनो थाबाय थादो औ जागोन दे बुरैफोरजों आं गामियाव ओंखारना फैहैनि नोंलाय बेबायदि लोंबाय थानोसै नामा बारा लोंबाय थानाङा आं गामियाव एसे हिनजावफोरजों ओंखारना फैहैनि नै आगै सना फिथर बालें बे गान्दु गंसे लाबो आंनो गान्दु गंसे लाबो आगै सना फिथर खुथि नांगौबा मोदोमना गुमैनायाबो उदैया मासि गिदिर जाखोथाय जाम्बि बेफोर नेचारेल बुस्थुसो बेफोरो ना नों नाबाय था मानो नोजोर होनांगौ बेफोरखौलाय मोदोमखो ना नोंनियाबो देरगोन र' देनां खुथि होफैगोन आं आप्रिला खोनासं आगै सना बिबोनां जाय बिबोनाङा बिगुमैखौ अनो खोथा मानियो बेहा फैसानि अभाब जाया आरो जाय बिबोनाङा बिगुमैजों हेंथा जायो बेहानो आंखाल जायो जेबो मोना जेरै नों मा अभाब मोनद बिगुमैनि खोथा लायो नालाय नोङो आगै सना खरावबो एसे बिलिद आगै स्कुटिया देग्लाय नङा गाबोननो होफैगोन आं नाबाय था आं दं स्कुटि होफैगोन आं खराव बिलिद फैसा गैयाबोला माइरं नांगौ माइरं गैयाबोला दाउदै नांगौ दाउदैबो गैयाब्ला माइरंबो गैयाब्ला जौबो गैयाब्ला नों सानोमबो नांगौ जोंनो नांगौ नै दाब्ला नों सानोमबो नांगौ
फैला मेन्देला नोंसोर आंनि बिबोनांखौ एखे अयदासार र' खनलायनि र' नोंसोरखौ नोंसोरखौ र' एफआइआर होगोन आं hey बबाव दांनाय बिसोरो आखायावल'सो दांदों आखायाव आरोलाय बबेयाव दाङाखै दाङाखै है सर' सु आखाया सु सु ओम शान्ति शान्ति ओम शान्ति शान्ति सिङाव थांदो सिङाव थां पुवारफोरा बहानिफ्राय फैयो साला नोंसोरखौ फैबाव आरो हेलौ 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 आदा जस्रां औ आब' आरो गुमैमोना न'आव सानैबो गैया नों बे समावनो आंखौ थाबैनो लांफैदो जागोन दे बेलें आं थांगासिनो दं नों रेडि जानानैल' थादो दे दे होमबालाय थु आयौ आब' नै हामाखौथ' सिरि सिरि गाबखोमाबाय थाखो फाग्ला बोराय हाय बुरबाक गावनि फिसाजोखौ हाबा हरनायावनो थोबसेबो गाबाखैमोन माथो दा बिबो नों हाबा जानायावसो इसेबां रुखु रुखु गाबनांगौ जाबाय मथलबानो बेलेगसो खामानि बादोंना आंथ' मोजांसो मोनथारदों बुरबाक सोर साबेसे बिगुमैया बिबनांनि प्रति थान्दा गैया हा बै बुलांखौ नुवाखै नामा